प्रेस क्लाबखौ साबायखर जासिदों बिथांमोना जोंनि माखासे जाखांफुनाय खौरां बुथुमगिरि बिथांमोनखौ लानानै खौरांगिरि जौगाखांनायनि सायाव जि मोनसे मावबादा खुंबाय बे खोब मोनसे गोनांथार मावबादा होननानै आं सानो आरो बे मावबादायाव जायफोर एजेन्डाखौ लानानै हाबाफारिखौ लानानै सावरायनाय जागोन बे हाबाफारिफ्रा जाहाथे जायफ्रा संबादकर्मी एबा निउस बा रादाबजों जुरित जानो नागिरदों लोब्बा थानो नागिरदों बिथांमोननि थाखाय खोब मुलाम्फा जागोन होननानै आं सानो जों नुदों जोंनि बिटिआरआवल' नङा एबा बड'लेण्ड ओनसोलावल' नङा सारा आसामावनो आसामनि खोथाखौ बुङोब्ला सारा आसामावनो जोंनि गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा बा गोबां सुबुङा रादाबगिरि बा रादाब बुथुमगिरि जानो नागिरनाय बे मोनसे सिम्पटम्स एबा बे मोनसे नोजोरखौ जोङो नुदों आरो बियो गाज्रि नङा आङो मोजां होनगोन मानो होननानै बुङोब्ला गणतन्त्र देशआव बे रादाब बुथुमगिरिफोरखौ गणतन्त्र देशनि ब्रैथि खुन्थिया होनना बुंनाय जादों दा बेखौ जोंनो नांथारगौ दा बे समाव आं बेखौनो खावलायगोन रादाब बुथुमनायनि रादाब जथायनायनि माखासे नियम खान्थि थायो बे नियम खान्थिखौ जाहाथे सोलिनानै गनायनानै जाहाथे रादाबखौ बुथुमो आं बेखौनो बिथांमोनखौ खावलायगोन आरो रादाबनि गेजेरजों समाजखौ जों फोसाबनो हायो माखासे मोनथि खौरांखौ जों रायजोफोरनो फोरमायनानै होनो हायो दा बे हिसाबै समाजाव बिथांमोना गोबां बिफाव लानो हायो जाहाथे बेखौ जोंनि गोदान गोदान रादाब बुथुमगिरिफ्रा लानो थाखाय नाजायो आं बेखौ खावलायगोन आरो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बिसेसकय माखासे बाथ्राफोरखौ जों फोसावनो गोनां दङ माखासे हाबाफारि जोंहा लानो गोनां दङ जायफोरखौ जोंनि रादाब बुथुमगिरिफ्रा लानो हायो आं बेखौनो खावलायगोन जे बिथांमोना जाहाथे बेफोर मोजां मोजां हाबाफारिफोरखौ जाहाथे रायजोनि गेजेराव फोसावनानै होयो गोनांथार मोनसे सोंथि जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गंसेल' दायो मुलुगसोलोंसालि दङ बड'लेण्ड इउनिभारसिटि बेयाव दासिमबो जोंनि रादाब बुथुमगिरि जानो थाखाय जाय आयदाखौ फरायो जायखौ जोङो मास कमिउनिकेसन होननानै बुंदों बेखौ थिसननो हाथ'वाखै आं सान्दों जोंनि सरकारा निस्सय बेखौ थिसननो थाखाय राहा लागोन खारन गुबुन गुबुन इउनिभारसिटिफ्राव मास कमिउनिकेसना जाबाय आरो बेबो जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जायनि खोथा गैया बेखौ थाबैनो जोंनि सरकारा थिसननायनि थाखाय राहा लागोन